चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। आंनि फार्स्ट ब्लग केमेराबो हमनो मोजाङै रोङा, माने ब्लग बानायफेरखायाखैमोन नालाय, माने दायो सोलोंहांदों आरोना। ओमफ्राय आं दा न'आव फैनानै न'आव दंफैयो। आङो दायो माने माइ हानो थांगासिनो आरो आखाइयाव मना लाना थांगासिनो आरो आङो। दायो जोङो थांगासिनो आरो माइफोरा सोरनाबा दासो ओंखारहांदों, सोरनाबा मोनहांबाय, थांगासिनो आरो जों दा। आङो माने दायो खानाय हगारलायना थांगासिनो आरोना। खानायखौ सुदोंमोन नालाय आङो, रानथो होननानै माने हगारना लादोंमोन आरो दसे। दायो माने मना मनि लानो हाख'लायै माने खस्थ' मस्थ' थांगासिनो आरो। नै इयो माने मैया हानायखौ बिदि ओरैनो खोबनानै दोनोमोन आरोना जमानो। दायो आं हाहांबाय आरो माइखौ, माइफोरानो जाथ्राखै देग्लाय। दायो थांनोसै, सानाबो नै हाब्बायानो। माइ हाखांना मानानै माबा माबि थोरसि खुरै सुस्रांनोसै आरो।